खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय जारागुरियाव कक्राझार जिल्ला एक्स-एन-डि-पि वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव बारग' एन-डि-पि नि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जानानै थाङो, जेराव बिथांमोना बे सावरायमेलनि गेजेरजों फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै सावरायलायनाय जायो। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारखौनो हेफाजाब होगोनखौ फोरमायदों बिथांमोना। बेजों लोगोसेनो बिथांमोना फोरमायथि बावदों दि बिटिआर इउपिपिएल पार्टिजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाबो दादों, नाथाय राजखान्थि दोलोखौ दाब्लाबो जों नायबिजिरनायनि गेजेरजोंसो राजखान्थि हान्जाखौ सायख'नांगोन। मानोना जाय राजखान्थि हान्जाखौ दानानै देरहासार जागोन ना जाया आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा भट थुगोन ना थुआ बेखौ बुजिनांगोन। बेखायनो जों फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जानोनो कक्राझार जिल्ला एक्स-एन-डि-पि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय भटखौ होगोन होननानै फोरमायथिदों एक्स-एन-डि-पि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि आगस्टिन बरगयारी बिथाङा। तामुलपुराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबखांनायनि उनाव समाजारि बिजोङाव फोसावदों बिकास बिश्वास मुंनि सासे सुबुङा। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बिकास बिश्वास आरो बिनि बिसिनि गेजेराव जेबो रोखोमनि दावराव जानाय खोनानो मोनाखैमोन, नाथाय मा जाहोननि थाखाय गावनि बिसिखौ बेबादि खास्रि बिस्रि बुथारनानै गावनो समाजारि बिजोङाव फोसावखो बेनि गुबै जाहोनखौ मिथियाखै होननानै फोरमायदों। गावनि बिसिखौ बुथारनानै गावनो समाजारि बिजोङाव फोसावनाय लोगो लोगोनो सावगारिया गोसारनायनि उनाव पुलिसआ बिकास बिश्वासखौ थानायाव लानानै थाङो। आसाम आरो भारतनि सासे मुंदांखा जोलुर गेलेगिरि दुर्गा बर' बिथाङा जोलुरनिफ्राय बिदाय लासिगोन। इन्डियान सुपार लिग एबा आइएसएलनि माखासे गेलेगिरिफोरनि गेलेनायजों दिनै मोनसे फ्रेन्डलि मेचनि गेजेरजों जोलुरनिफ्राय बिदाय लासिगोन आसाम आरो भारतनि सासे मुंदांखा जोलुर गेलेगिरि दुर्गा बर' बिथाङा। दिनै 21 जुन खालारखालि बिथांनि बिदाय लानायखौ बिथा खालामनानै जोबथा लोगोआरि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ कक्राझार साइ स्टेडियामाव लानाय जादों। दिनै मोनाबिलिनि 7 रिंगा जानाय लोगो लोगोनो बे बादायलायनाया आसाम 11 आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव जागायगोन। श्रीभूमियाव सासे सुबुंनि न'खराव हाबनानै जि जोम जासिनो फैनाय एबा सासे फेरिवालाया न'खराव रावबो गैयैखौ खाबु लानानै सासे उन्दै हिन्जावसाखौ दै लोंनो बिफ्लानानै जिनाहारि खालामदों। हिन्जावसाया गोबार होसिख्रावना होनायनि जाहोनाव न'खरनि साखाथिनि सुबुंफ्रा फैनायाव खारखोमानो नागिरदोंमोन लम्पट फेरिवालाया। नाथाय रायजो-राजाफोरनि बेंनायाव लम्पट फेरिवालाखौ रायजोफ्रा हमनानै पुलिसनो गथायनानै होयो। हमजानाय लम्पट फेरिवालाखौ आस्ताफुद्दिन होननानै सिनायथि होदों। बेजों लोगोसे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों बजरं दलआ। हिन्दु आइजोफ्रा न'आव थाब्लाबो रैखाथि गैला होननानै गोख्रों अजद दैखांदों बजरं दलनिफ्राय। बिटिआर सोरखारा दिनै मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो इएम रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव बिटिआर सोरखारा हाग्रा बिफाननिफ्राय गासै सा 211 खामानि मावग्राफोरनो केसुएल महरै गनायथिलाइ रानगोन। दिसपुर पुलिसनि जेयाव नांदों सासे सुबुङा। मिथिनो हानाय बादिब्ला बे हमजानाय सुबुंखौ चन्दन कलिता होननानै सिनायथि होदों। गोबां सुबुंफोरनिफ्राय साख्रि होनायनि मुङाव गोबां रां लुथिनायनि अजद दैखांदों रां लुथिजानाय सुबुंफोरा। चन्दन कलितानि हेंथायै रां लुथिजानाय सुबुंफोरा थानायाव केस होनायनि उनाव पुलिसआ संदाननानै गुवाहाटी सोहोरनि नुनमाथिनिफ्राय हमनो हायो बे चन्दन कलिताखौ। कक्राझार जिल्ला बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय माहारियारि राजा लामानि आलांगि सामखा दालाङाव मैया फुंबिलिनि समाव सानै लाइमोनफ्रा बाइकजों गलांनानै गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव जायगायावनो सासे सुबुङा जिउ खहा जायो आरो गुबुन सासे सुबुङा गोब्राबैनो जोखोम जायो। बे जाब्रबथायजों थैनाय सुबुंखौ बङाइगाव पलासगुरिनि सुनिल कुमार रेनि फिसाज्ला टुटुमनि रे 20 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानायखौ नगेन सिंघानि फिसाज्ला मनज सिंघा होननानै सिनायथि होदों। गसाइगावनि खासियाबारियाव जमदुवार ब्लक बिपिएफनि गोदानै मावखुलि बेखेवदों। जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय रायजो-राजाफोरनि खाबुनि खासियाबारियाव लुनाय बिपिएफनि मावख'खौ मैया बेखेवनाय जायो। बे मावख'खौ बेखेवनानै होयो मिरु बिपिएफनि सोद्रोमा ध्रुब कुमार ब्रह्मआ। मैयानि बे मावख' बेखेवनाय हाबाफारियाव जमदुवार बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि नागिरनाय उइलियाम नार्जारीजों लोगोसे बिपिएफनि गोबां मावथि आरो रायजो-राजाफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बावैसो सान सिगाङाव आहमेदाबादाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय जानायनि उनाव फिन आरोबाव बे खेबाव हादोराव रेल जाब्रबथाय जादों। बिहारनि काटिहाराव जादों बे रेल जाब्रबथाया। मिथिनो हानाय बादिब्ला गंसे 15910 नम्बरनि अबध आसाम एक्सप्रेस रेलगारि आरो गंसे माल रोगाग्रा रेलगारिनि गेजेराव सौग्रावलायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया सोमजिदों, जेराव बे जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो रेलाव खामानि मावग्रा 3 सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। सिएसबिआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ ग्रेड 3 मासिनि गोजौसिन गेजेरारि थाखोनि थाखाय लिरनाय आनजाद खुंनो बिबान होनाय जादों। बेनिखायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 29 जुन खालाराव बिटिआर ओनसोलाव ग्रेड 3 मासिनि
गोजौसिन गेजेरारि थाखोनि थाखाय लिरनाय आनजाद खुंजागोन। बेनिखायनो लिरनाय आनजादनि थाखाय आरज गाबहरनाय बिनायसाफोरखौ 21 जुननिफ्राय 28 जुनसिमहालागै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वेबसाइट एबा CSBनि वेबसाइटआव थांनानै एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।